হাগ্রামা মহিলারিয়ে এই এদিন দুদিন আগত আমার ওপৰত বহুত বক্তব্য রাখেছে। हेलौ रायजो राजा लोगो नोंथांमोन, मानोना UPPL नि पावारा गोहोआ शक्तिया बारायनायनिफ्राय बारायगासिनो दं। मानो होनब्ला BPF निफ्राय मानगोनां चन्दन ब्रह्म फैबाय, खाम्फा बरगयारि सारा फैबाय, हितेश बसुमतारिया फैबाय आरो सोर माखन स्वर्गियारि बिथांमोना नेता लिडारफ्रानो UPPL आव जगदान होदों। UPPL को मदद होनो थाखाय प्रमोद बर' सारखौ हेफाजाब होनो थाखाय बिथांमोना UPPL आव जगदान जाबाय। तो बिनिखायनो बिथांमोननि गोहोआ पावारा बारायनिफ्राय बारायगासिनो दं, माइनास जायाखै लोगोफोर, शक्तिशाली जाबोगासिनो दं। आरो बिनि अनगायैबो नेतानि अनगायैबो लिडारफोरनि अनगायैबो बै सेलाफोरा फिसा बाथा बुथाफ्राबो सिरि गोबां जयेन जागासिनो थानायखौ नुनो मोनदों आरो। जोंनि बिटिआरआव मोननैल' दोलो दंमोन, मोननैल' पार्टी दंमोन, UPPL आरो BPF दोलो दंमोन। बिनि अनगायै दा BJP ओंखारलांबाय, माबा बायदि AGP ओंखारलांबाय, एलायन्स पार्टी गोबां ओंखारलांदों। तो आरो बिनि अनगायैबो साननैसो सिगाङाव आरो गोदान माने पलिटिकेल पार्टी दानायनि एसे खोथा ओंखारदों, एसे खोनानो मोनदों। तो आङो बेबायदि जायोब्ला BTC-नि पलिटिकेलनि बर'नि राजखान्थिया, BTR-नि पलिटिकेल बर'नि राजखान्थिया गावस्रा जाजोबगोन, एकदम थुब्ला थुब्लि जाजोबगोन, गावस्राजोबगोन। तो बर'आ जुदि गावस्राजोबोबा, फोरसा-फोरसि जाजोबोब्ला गुबुन पार्टीया बेयाव गुबुन पार्टीनि थाखाय खोब माने सुबिदा बादि आरो। गुबुन पार्टीया बेयाव देरहानायनि चान्स थायो आरो। जोंनि भटआ मानोना फोरसा-फोरसि गावस्रा जाजोबोब्ला, जोंनि भटआ गावस्राजोबोब्ला गुबुन पार्टीया माने देरहानायनि चान्स थायो। बिदिब्ला गुबुन पार्टीया जुदि देरहायोब्ला BTC-खौ सोर सामलायगोन? गुबुना सामलायगोन, गुबुन हारिया सामलायगोन। बेनिखायनो आंनिबाथ' नैबेबायदि गोदान माने पलिटिकेल राजखान्थि पार्टी दानाया हामजाथावना नङा, साबजाथावना नङा, मोजां मोनाखै आरोना। आरो जिथु थाखानाय पार्टीयानो दिनै BTC-खौ सामलायनो हायाखै, ना UPPL-आ हादों ना BPF-आ हादों, हायाखै। दासिमबो दिनैसिमबो एलायन्स पार्टीयासो सामलायगासिनो दं, BTR-खौ सासन खालामगासिनो दं एलायन्स पार्टीया। आरो खोनाबावदों थांनिफ्राय जेनेरेल जानो थांगासिनो दं होननानैबो खोनाबावदोंसो। तो बेबायदिजों बोरै जानो? थांनाय बोसोराव BPF-आ 17टा मोनदों, अब्लाबो BPF-आ सरकार दानो हायाखै, रावजोंबो लोगो लाजायाखै। आरो UPPL-आबोथ' बारा मोननो हायाखै, 8टा ना माल'सो मोननो हादों। नाथाय BJP आरो गुबुन मोनसे पार्टीया मामोन, दा बेबायदि एलायन्सजोंसो सरकार दानो हादों। तो बेबादिब्ला नायदो, जुदि एबार 2025 मायथाइनि जिथुनाखि इलेक्सन, बे इलेक्सनाव जुदि मोनफ्रोमबो पार्टीया जुदि गावबागाव गेलेयोबा, आलदा गेलेयोब्ला, बेयाव जुदि बर'नि भटआ मोनथाम पार्टी जायोबा गावस्राजोबोब्ला सोर देरहागोन नोंथांमोना मोनथिखाबाय जानांगौ। बेयाव रिजनेल पार्टीया मालाबाबो देरहाया, आन्चलिक दला मालाबाबो देरहानाय नङा, बेयाव नेसनेल पार्टीया देरहागोन आरो जायगा मोनगोन आरो। अब्ला BTR-आ जोंनि बर'नि जानानै थानाय नङा। साफा सानै बेयाव MCLA-फोर थागोन, नाथाय बिनि मेन नेता गुबै CM बे गुबुन हारियासो जानो हागौ आरो जानो हागौ। तो बिनिखायनो नोंथांमोना नायदो, नै जा खाम्फा बरगयारिया, बिथाङा खोब मोजां बेसेन गोसा बिबुंथि होदों। हाग्रामा महिलारिया बिथांखौ CID होनना बुंदों, बिथांखौ गावबुराजों रुजुदों, तो बायदि बिथांखौ बुंदों। तो बिथांनि हाग्रामा महिलारिनि सायाव बिथाङा
माखासे बाथ्रा बुंदों बिबुंथि लाखिदों नोंथांमोना बे बिबुंथिखौ खोनासंलांदो হাগ্রামা মহিলারিয়ে এই এদিন দুদিন আগত আমার ওপৰত বহুত বক্তব্য ৰাখিছে চন্দন ব্ৰহ্ম আৰু খাম্পা বৰগীয়াৰী বলে গাঁওবুঢ়াৰ লগত বৰ্ণনা কৰিছে আমাক বলে সিআইডি হিচাপে ইউপিপিলত পঠিয়াইছে আমি বলে ডেপুটেশ্যনত আহিছো বহুত ধৰণৰ উকল মাকল কথা কৈছে হাগ্রামা মহিলারিয়ে আমি বড় দুখ পাইছো जों बिराद दुखु मोनदों गावबुरा समाजनि जानानै गावबुरा बिथांमोननि जानानै बियो जोबोद लाजिंसिं बाथ्रा गावबुरा माने आमार गाँवत की गाँवत सबतকৈ बयोश्रेष्ठ व्यक्ति गाँवत सबतকৈ অনারেবল पार्सन सम्मानीय मानु सम्मानीय व्यक्ति आमी गाँवत गावबुरा हिसाबे गावबुरा पार्टी दं नंगौना नङा दा बे व्यक्तिजों जोंखौ मा बुंनो नागिरदों गावबुरा बिथांमोनखौ लाजि फोनांदों बेबायदि खोथा बुंनाया जोबोद लासिंसिं जोङो दुखु मोनदों आमी बड़ दुख पाइछु आमी गावबुरा हब पारो आमी अकल गावबुरा নহয় চন্দন ব্রহ্ম হিতেশ বসুমতাৰী মই অকল গাवबुरा মাত্ৰ নহয় আমি সেনাপতি এজন সেনাপতি হয় না নহয় সমাজত আমি এজন সেনাপতি ইয়াত যিমান আমাৰ নেতাসকল আছে সকলোৱে সেনাপতি আৰু আমি সেনাপতি হৈ পেলাই আমাৰ সমাজক কেনেকৈ পৰিচালিত কৰিব লাগে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াক আমি সহায় কৰিছো আমি কোনো ৰাজনৈতিক দলৰ লগত যুঁজ কৰিবলৈ ওলোৱা নাই जोङो रावजोंबो जुजिनो नाङा কোনো राजनैतिक दलजों जोङो जुजिनो ओंखाराखै जोङो जुजिनो ओंखारदों बोरैहाय बिटिसि बाखि समग्र जाति गोष्ठी धर्मावलम्बीनि मानसिफोरखौ इउपिपिएलआव ज' खालामनानै खौसेयै जोङो बिटिसिनि जौगानाय मावनो हागोन आरो प्रत्येक जाति गोष्ठीनि आशा आकांक्षा बिसोरनि सुख दुख बिसोरनि राव हारिमु भाषा संस्कृति उन्नयननि जोङो बोरै खामानि मावनो हागोन बेनि थाखायसो जोङो राजनितियाव ओंखारदों आरो बेखौनो जोङो लांबाय थागोन प्रमोद बड़ो जिन्दाबाद इउपिपिएलनि दैदेनगिरि जिन्दाबाद मुसलपुरनि रायजो राजाफोर जिन्दाबाद गोजांदों नामा दिनैथ' बिराद रंजानायनि दिन एसे गरम जानांगौ बे दिननिफ्राय साबसिन आरो जों दिन मोननाय नङा जोंनि बे मुसलपुराव जोबोद मोजां इउपिपिएलआ ओरैनो बोलोगोराखा शक्तिशाली मोनसे राजनैतिक दल दिनै जोङो बेवहाय जगदान होफैदों आं जगदान होफैबाय जोंहा चन्दन ब्रह्म बिथाङा आंनि आगोलाव जगदान होदों आरो नै दिनै हितेश बसुमतारी जगदान होफैबाय सानथामसो आगोल जोंहा बाक्सायाव जोंनि आगोलनि सासे एमसिएलए माखन स्वर्गियारी गसंनाय दङब्ला औ नै बिथाङाबो दाख्लै जगदान खालामदों आरो लारि जगदान खालामजोबसिगोन माने जोङो जगदान खालामनायनि उनावहाय इउपिपिएलनि गोहोआ मा जादों बियो दाजाबदों गतिके बियोग गैया আজি ইউপিপিএল দলৰ শক্তিটো বিয়োগ নাই অকল প্লাস আছে